बिदिनो जोङो 3:30टासोआव आमाया आंखौ माने लोगो लाहरदोंमोन आरो दुगैहैनो होननानै ओमफ्राय बिदिनो आं गगा मोननायखाय आं थाङा दुगैहैया बिदि होनदोंमोन ओमफ्राय अब्लालाय जोङो फुटबल आन्डार 30नि फुटबल माबा नायसै बिदि होनदोंमोन आरो खेला नायसै होनदोंमोन ओमफ्राय दाना आंखौ लेंहरबाय जों बलांगुरिजोंसो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय बिसिनि न'थिं थांनानै दाना आमाया गामसा गाननानैसो ओंखारदों आरो गामसा गाननानै ओंखारनानै दाना ससे फैबाय बियो ससे फैनानै बे दाना गामसा थफ्ला लानाया बेयाव ससे गबोखादोंमोन आरो बे गबोनानै दाना फैबाय दाना सासे सिलबारियाव आयं दं आरो बे आयंनाव आंनि बाइकखौ दोनबोबाय ओमफ्राय आमाइनि बाइकजों जोङो गंसेनो फैबाय दाना फैनानै बर' बाजार मोनबा सासे लोगोनो बियो फन हरदोंमोन आरो बे गानदीप दैमारि नामा बेनो फन हरदोंमोन बे फन हरनानै दाना नोंसोर अबेसिम मोनखो जाबाय दाना बे होनबाय जों फैग्रोबाय नोंसोर फैदो होनबाय दाना जों बर' बाजारनिफ्राय फैबाय बिदिनो फैनानै जों बेयाव सफैबा 4:30सो जाबायमोन आरो 4:10 बा बिदि एक्जेक्टखौ मिथिला दाना बिदि समाव ओमफ्राय दाना आं बै आमाइनि लोगोखौबो मिथिया सिनायामोन आरो दाना आंखौ आमाया बुंबाय नों बेयावनो थाथ' दामाय नों दुगैयाब्ला बिदि होननानै ओमफ्राय दाना बियो लोगोजों दुगैनो थांबाय ओमफ्राय नालाय आं दसे माबायाव दंफां सायाव बिदिनो जिरायनानै नेथ'बाय आरो मबाइल नायथ'बाय बेयाव मेरला मानसि दंमोन नालाय आंबो बोरै खेल लानो हानो माने लोगोफोरनो माने बेलेग जायगानि मेरला दुगैफैयो बेयाव गामिनिबो दं माखासे उन्दैबो मेरला दङ बिदिनो 30-40 जनसो जागौमोन आरो बेयाव दुगैनाया बेसे समाव जानाय बेयो बिदिनो 4:30टासो बिदियाव 4:30निफ्राय 4:30 बेफोर बिनि गेजेराव जागोन आरो ओमफ्राय बिदिनो दाना माखासे मानसिफ्रा थांबाय नालाय मानसिफ्रा सेंनायखाय आङो दाना मानसिफोरनाव सोंबाय इदि फटक देखायनानै नैबे आमाइखौ नुदों नामा होननानै आं आमाइ जायो जों सानैजों फैदोंमोन अबाव थांखो गासिबो लंपेन्ट गस्ला मबाइल बाइक आंनाव दंजोबो बिदि होननानै ओमफ्राय दाना सोंबाय बिसोरबो मिथिया दहायथ' नुदोंमोन अबाव थांखो सोरजों फैनायमोन बिदि जाबाय आंनाव सोंबाय ओमफ्राय बिसोरबो सोरनावबा सोंहरबाय ओमफ्राय सोरबा नुदों होनबाय सोरबा नुवाखै होनबाय बिदि सिनायलाया नालाय ओमफ्राय दाना बै गानदीप दैमारियाबो गावहा फैनानै बेखौ नुयिनि टिउसन दं होननानै थांग्रोदों जाहैबाय माने नागिरासै माने खिथायासैबो बियो आमाइया बेथ' साख्रि एपइन्टमेन्ट मोनबायमोन आरो माने मावथ'वाखैमोन टेकनिकेल अफिसार ना मा होनदोंमोन दिल्लीयाव बिसोर सासेल' आबै आबौ